गासैबो ज' माने दावगायोबासो माने हारिया जौगायो आरोना। हेलो वेलकम टू जय नार्जारी यूट्यूब चैनल में सब लोगों को स्वागत करते हैं। दिनैनि दिनाव आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो बरायना लाग्रोबाय। दिनैहाय जोङो आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाबोनो सानबावदों आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै। नोंथांमोना नायलांबाय था। जोङो दा गारि सिङाव दङ। जों ओंखारजेनबायानो माने एखेबारे रेस्ट गैयै ओरैबायदि जों माने हान्थिनो होननानै जों जुजिदों आरोखि ना। बिदिनो जेरावखि थाङा मानो नोंथांमोननो देखायगोन होननानै दा आंनि लोगोफ्रा दङ जाहैबाय गारि सालायगासिनो दं। बेनिफ्राय आं जिरायदों उनाव ओरैबायदि लेटेस्ट बरिया मोनदों। बेनिफ्राय नै गारि सालायनाया नै सासेया मबाइल थुगासिनो दं, सासेया नै गारि सालायगासिनो दं। बेनिफ्राय जों दिनैहाय थांगोन जाहैबाय गसाइगावनि बै औवा बागान पिकनिक स्पटआव लोगोफोर। आच्छा इयावसो थांगोन ने? बेयाव थांगासिनो दं जों। आरो आलफ्रेडमोनल' बेरायो नामा ने? जों बेरायनो हाया नामा? हायो, थाखा दं, फैसा दं, गारि दं, मटर दं, मबाइल दं। कारबो नांबायसो गारिखौनो आरोबाव बारा जानानै। बेसेबांबा गिदिर गारि गंसे गारबोबावबाय जों, गिदिरद्रायखाय लाबोबावासैसो। जों थांगासिनो दङ। आइफवालि पिकनिक स्पट मोनबाय जों नै। आइफवालि बायदियाव जों थालांले दिनै सानफ्रामबो थाखाबाय। गाज्रि मोननो नाङा आइफवालिनि पिकनिक स्पटनि कमिटिनि मानसिफोरा। मानो होनोब्ला जों आइफवालियाव मास मोनसेयाव 30 दिन नालाय, 30 दिनाव जों 25 दिनखौनो आइफवालियाव थाखायो। सानबाखौल' जों बेलेग पिकनिक स्पटआव बेरायो आरो लोगोफोर। दा बेनिखायनो जों दिनै गसाइगावनि औवा बागान पिकनिक स्पटआव थांगासिनो दं। माने ओरै सानबाखौ इनभाइट खालामनायाव एसे टाइम थाङो आरोखि ना। उफाय गैया जायो, बेयाव थांनांगौ जायो। बेनिफ्राय बा हेलो माबोरै दं? मोजाङानो। ओमफ्राय थांनायसैलाय नोंथांमोना भिउ जायगा देखायनो थाखाय। माबायदि औवा बागान पिकनिक स्पट बियो एसे जों थांना नायग्रोनि। नोंथांमोननो जोङो गुवारै एक्सप्लर खालामनानै देखायगोन। दा जोङो लामायाव दङ नै सार गासिबो जोङो थांफागासिनो दङ नै लाइन गारि गंनै गंथाम फुरा मानसि गोजा जोङो लोगोआव थांफागासिनो। पिकनिक जानो फैबाय नै मानसिफोर। दायो जोङो सामथाइबारियाव दिनैनि दिनाव नै इयावहाय जों सन्ट्रा लाबाय। ओरैहाय सन्ट्राखौ लाबाय, गारियाव हाबबाय नै। बेनिफ्राय जोंनो ब्र'आबो दङ नै, आरबि ब्लग दे ब्र'। बड'लेण्ड रुपालिसो ने? रुपालि ने? बड'लेण्ड रुपालि इनिफ्राय बटानिकेल गार्डेन। अके फाइनालि जि जायगायाव फैदों आङो गसाइगाव, बेयाव आङो सफैबाय। जोङो बे गार्डेनानो जाहैबाय बड'लेण्ड रुपालि ने? मा होनोमोन? बड'लेण्ड रुपालि बटानिकेल गार्डेन। आच्छा जोङो बे जायगायाव सफैबाय। जोङो दायो बेयाव सफैनानै नोंथांमोनजों जों ओरैबायदि इन्ट्रेस्ट लागोन, ओरैबायदि जायगाखौ देखायगोन नोंथांमोननो। ओरैबायदि मोजां। जों सोर फैदों माने आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ। जोंनिया सुराजटन ब्लग। बेनिफ्राय बेजों लोगोसे आरोबाव आंजों लोगोसे दं जाहैबाय औवा बागान। ओरैबायदि मोजां, ओरैबायदि बरिया आरोखि ना। नै जोंनि नै मादैमोन आब'मोनाबो बेरायनो फैदों। महानि जाखो? कुसुगावनि। बेहायबो मादैमोन आब'मोन फैदों नै बेरायनो फैदों ने आब'? बबेनिफ्राय? कुसुगाव ने? आच्छा माबायदि मोनदों जायगायाव इयाव सफैनानै? मोजां ने? अके दे जागोन नै। बेयाव गोबां मानसि फैदों। माने बेयावनि डिजाइना ओरैबायदि मोजां जादों। मानो होनब्ला बिनि औवा आरो नै बे नायदो एखेबारे ओरैबायदि बरिया आरोखि ना। नै गेट बायदि ओरैबायदि मोजां आरोखि ना। नै आरबि ब्लगजोंहाय जोंनो सिनायथिफ्रा फटक लासिगोन। आं फट' खेबगासिनो दं। बिसोर जोंनि ब्रादारमोन ना। नै माबायदि मोनदों गोसोखौ दिनै इयाव सफैनानै? मोजां ने? महानि जाखो? नोंथांमोना नायनो हागोन इयाव औवा बागान ओरैबायदि मोजां। सिङावहाय नायदो ओरैबायदि लेटेस्ट, ओरैबायदि बरिया आरोखि ना। नै नायदो नै औवाफ्रा ओरैबायदि मोजां आरोखि ना। नै नुखाबाय नै इयाव गोबां जायगा दङ। माने बे गार्डेनखौ बानायगासिनो दङ। ओरैबायदि मोजां जागोन। माने वाल होगासिनो दं, बिबार गायगासिनो दं। नोंथांमोना नुखाबाय नै। ओरैहाय न'बो लुगासिनो दं। मानि जाखो बाजै? कुसुगावनि ने? फेमिलि फैदों ने? दे
आरोबाव ओरैहाय गासिनबो नै ओरैहाय बानायगासिनो दङ ओरैहाय नै आरोबाव ओरैहाय नै बेयाव बिबार गायबावदों नै ओरैबायदि मोजां ओरैहायबो गायदों नै हाजो जायगा एखेबारे बिबार ओरैबायदि समायना जासिगोन आरो बेजों लोगोसे बे हाखराखौ मा खालामदों नै फ्लाइअभार गोजौ ब्रिज बानायबावदों आरोखि ना नै नायदो नै बरियानो ओरैबायदि मोजां ब्रिज आरोखि ना नै नायदो बेनिफ्राय नै ओरैहाय ब्रिजआव आं गाखोबाय ओरैबायदि मोजां जोंनि ब्रादारमोन गासिबो बेयाव दंजोबो नै बिबारा नै बेबायदि गायदों बरियानो माबायदि मोनदों दिनै सफैनानै इयाव एकदम गोजोननाय मोनदों ओरैबायदि मोजां ओरैबायदि गोसोखौ साफा मोनफैयो बे जायगायाव फैबा बुंनांला आरो ओरैबायदि मोजांखानो आरोबाव नै दानिजों साइडआवहाय नै गारि खारजेनबाय लामा बानायजेनबाय नै ओरैबायदि मोजां गेट ओरैनो हाबनायजों ओरैहाय जाजेनबाय नै लामाया बरियानो गेटआ समायना नुदोंलै बिफा बरिया नुदों जोङो दायो फैनानै इयाव मादैमोननि फिथा सावनायखौ जों लांफैबाय जों जासिगोन आरोखि ना फिथाया बेसेबांथो मोनसेयावलाय मादै 10 थाखा बारा नङा ने 10 थाखाल' लाखायो नालाय गामियावबो ने इयाव सिङावहायबो 10 थाखाल' ने हाइजें सिबिं होनायनि अह नै थाजा ओरैबायदि मोजां मोनजागोन सोरबाफोर सिङाव हाबफैयोला बे मादैमोननि दखानाव हाबफैनानै जाफै आरोखि एसे ओरै नायनानै हरदेङाला मोखांखौ सिनायनाय नङा ला नुनानै फैना जाफैगोन आरोखि अके दे जानायनि खायद'आव फैबाय नै माबा होदोंलै फिथा लाबोबाय सिबिं होदों नारेंखल होदोंनो बरिया माबायदि मोनदों बरियालै जानायफ्रा जोंनिया बरिया ब्र बरिया ने बरिया जोंनि बर'नि मेन ट्रेडिशनेल माने जानांगौ देहायाबो माबा गाज्रि जाया बेरे मोदैजों ओरैबायदि गोथाव जानायाव माने रायलायनो बालायो आरो आयै ओरैबायदिखाने दे एसे सिनि सुगार बांद्राय सुगार गैया आरो ना बांद्राय सुगार जाबाथ' हेल्थनि थाखाय गाज्रि ना बरिया लायबावगोन होनब्लालाय बिहरबावनोसै फैसाया दंखायो अलरेडि होनानै दंखायो होनब्लालाय जाबाय दे बेनिफ्राय बुंहरखानोसै मादै थबा नांबावगौ ओरैबायदि मोजांखाने जायगाफ्रा बरियानो वाव ओरैबायदि लेटेस्टखाने औवा बागाना नै नायनो हागोन नै बेयाव ओरैबायदि मोजां जायगा माने बेनिफ्राय नायदो नै ओरैबायदि मोजां आरोखि ना नै गासै खनायाव मानसि दंजोबो नायदो नै ओरैबायदि मोजां नै नायदो ओरैबायदि मोजां दाखालहाय बेखौ जों नुबाय थादोंमोन आरो नोंथांमोननो देखायगोन होननानै जों थांखि लादोंमोन आरो बेजों लोगोसे थांखि लानायजों लोगोसे जों देखायफैनो मोनबाय नोंथांमोननो देखायनो होननानै मोजां दा बिफा थान्दानो ने इउटुबनि जोंनिया फंबायजों गोबाव सम जाबायमोन लोगो मोनलायिया बेरायनो मोनलायिया दिनैहाय लोगो मोनलायबावबाय बिराद मोजां मोनबाय गोसोखौ बेनिफ्राय फंबायखौ बयबो मिथिखागौ जोंनिनो साइकेल राइडार होननानै माने अल इन्डिया गिदिंग्रा होननानै दा मोनसेल' जायगा आग्लायना दंबावो ने नर्थ इस्टआव ने बे जोबलानो जोबखाबाय दा ने जोबखाबाय कमप्लिट जाबाय इन्डिया कमप्लिट जासिगोन बेनिफ्राय जोंनि नै बिदांखौ जाय अनसायो बे अनसायग्रा मानसिफ्रा एसे हेल्प खालामदो जोंनि फंबायनि फल' खालामना होदो बिथांनि फेसबुक पेजखौ बा इउटुब चेनेलखौ बयबो माने जों माने गावल' दावगाबा जायाना गासैखौबो जों लांफाजोबनांगोन नङा होमबा गासैखौबो जोङो लांफाजोबनांगोन होमबासो जोङो साक्सेस जानो हायो आरो जिउआव नङाबा साक्सेस जानो हाया माने गासैबो ज' माने दावगायोबासो माने हारिया जौगायो आरो ना दिनै नों बे गार्डेनाव फैनायाव माबायदि मोनदों बे गार्डेनाव मा बुंबावनो आरोना जोबोद बरिया माने फार्स्ट टाइम फैबाबो बिराद मोजां नांदों मानो होनना बुङोबा निट एन्ड क्लिन जाय फैयो आरो नोंथांमोना रुल माबाफोरखौ फल' खालामबानो जाबाय जाना लोंनानै गारला गारसि खालामनो नाङा आरो ना माबाफोरखौ जेनेबा दाखोर दालाफोरखौ जेराव मेराव गारला गारलि खालामनो नाङा बिराद बरिया जाबाय बे जाबाय जोंहा क'क्राझार जिल्लानि गसाइगाव बटानिकेल गार्डेन होनना बुङो आरोना बिराद बरिया आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि बयखौबो नोंनि चेनेलनि नामा जय नार्जारि इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजआ जुवेल नार्जारि बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरनाय थाबाय जुवेल नार्जारि जानानै बाय बाय अके थेंक इउ स' माच होनला फंबायनिसिम वेलकाम नै गासिमोन नै आरोबाव इयाव दै बिलो दङ इयावहाय नायनो हागोन नोंथांमोना गोबां मानसि फैयो इयावहाय नै बेवहाय बर्ड दङ बेयाव गाखोनो हागोन आरोखि ना नै जाय गोसो दङ नै गोरलैफ्रा नानि मोना नै बिराद सेल्फि लादों फटक लादों नै
बेवहाय महानि जाखो नानि महानि जाखो गसाइगा दे हो चलो फट' लादों नानि दा महानिथो नानि नालाय बलनजरा दे